गाबोन 8थायाव फैसा मोनाबा गोदागोन नोंखौ मिथिबाय। बबे जायगायाव केस होयो, कर्टआव होयोना, एसपि डिसिपिनो होयोना, सोरनो मिनिस्टार सोरबा इएमजिनो हो नोंसाला। गाबोन 8थायाव फैसा मोनाबा प्रकाश इउटुबार नों जिजोब्बाय खिन्थु। नोंखौ आयेना बिसार खालामनाय नङा, खुख्रियासो बिसार खालामबाय मिथिगा। आं हले बुंखाबाय बे मुसाहारिया बिपुल मुसाहारिया बिराद डेन्जार मानसि। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइल नुनानै बुजिखाबाय जानांगौ एसे। आङो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। दा नोंथांमोना नुखादो फेसबुकनि गेजेरजों माने गोबां भिडिअ मोनसे शेयार जागासिनो एबा गोसारगासिनो। बे भिडिअ'आनो जाहैबाय मुंदांखा इउटुबार प्रकाश नार्जारिनि सायाव एक्टर बिपुल मोननैसो बाथ्रा बुंदों। माने बिराद डेन्जार दांना होबाय प्रकाश नार्जारिखौ। बिपुल जों आदैया बेफोरबायदिनो बुंनांसिगोन आरोना। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। सोरबाफोर फेसबुकनि गेजेरजों नुवाखैबा नैबे क्लिपखौ नायलां। माने प्रकाशखौ गासिबो सिनायखायो, ब्रादारखौ माने सिगांनिफ्रायनो बिथांखौ सिनायखायो, गासिबो भिडिअ नायखायो। दा बिथांनि सायाव मा बुंखो बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। बे आदैया माने बिपुल एक्टरा। दा गासिबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम आसो बुजि मोनगोन। स' गिबियावनो आङो हरावनो भिडिअ लाना फैनाय जालायबाय। गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोदो। आङो बै एक्टर बिपुल मा बाथ्रा बुंदोंमोन बेखौ जोङो नायलांग्रोनोसै आरोना गिबियावनो। दायो प्रकाशआथ' सिरि सिरि दङ आरोना, इउटुबनि गेजेरजों जेबो रिप्लाय हरथ'वाखै। दा बै आदैयासो बिनि सायाव मा भिडिअ लाबोखो नोंथांमोना नायलांसै। जे मा गाज्रि मावदोंमोन प्रकाश नार्जारिया बेयावनो माने मोनथिजोबगोन आरोना। बुथारनो ओंखारनाय माबानो ओंखारनाय। दा नोंथांमोना बेफोरावसो बुजि मोनगोन। भिडिअखौ नायबा नायलांदो। नैबे गिटारजों नोंखौ बुथारगोन आं मिथिबाय प्रकाश। शेयार खालामना हो बयबो बे प्रकाश इउटुबारखौ। गाबोन 8थायाव फैसा मोनाबा गोदागोन नोंखौ मिथिबाय। बबे जायगायाव केस होयो, कर्टआव होयोना, एसपि डिसिपिनो होयोना, सोरनो मिनिस्टार सोरबा इएमजिनो हो नोंसाला। गाबोन 8थायाव फैसा मोनाबा प्रकाश इउटुबार नों जिजोब्बाय खिन्थु। नोंखौ आयेना बिसार खालामनाय नङा, खुख्रियासो बिसार खालामबाय मिथिगा। आं हले बुंखाबाय बे मुसाहारिया बिपुल मुसाहारिया बिराद डेन्जार मानसि। जों कालसारनि मानसिलै, जों बिराद सादा सिदा। मोजांखौ मोजां मोनो, गाज्रिखौ गाज्रि मोनो। नों बादि फां फुं 7था मुलुगनि दै लोंनानै फैनानै बाहाय थगाय थसि फैनानै नोङो बिटिआरखौ नोङो गुबुंले खालामफैदोंना। सोरबा इएमजिएमखौ बदनाम होयै नों फैसा खांदोंना सालाबाय था। हा जोंनि प्रमद बर' शिबखौ नों बदनाम होनानै फैसा खांदों दा नोङो। जिजोबगोन नोङो प्रकाश मिथिखाबाय। नोंखौ बुथारनो आंनो फार्स्ट फैसाबो टाइम नाङा, 5 मिनिटबो टाइम नाङा मिथिबाय। आं गोसो जायोबा जों बिराद जेनुइन मानसि, गान लिरग्रा, मेथाइ खनग्रा, एक्टिं खालामग्रा मानसि जोङो बुरबक। जों जानला मानला मानसि नङा। खिन्थु नों आंनिफ्राय थाखा, आंनि मेगनानो आंनि आखाइनिफ्राय नों थाखा आजावनानै नों आंखौ सोर होनबावबाय? आंखौ सोर होनबावबाय नोङो? बिपुल मुसाहारिखौ नों सोर होनबावबाय? नों खिन्थु बिनि फिननायखौ बावला नोङो नैबे बासनि गेजेराव मोनगोन नों बेटा मिथिगा। बुजिबाय दा? नों बहा खारो खार, क'क्राझाराव गारनां। खिन्थु आं बुंबाय क'क्राझारखौ गारनां खार नोङो। बबेनि दादागिरि जाफैदोंलै गोजाननिफ्राय फैनानै? क'क्राझारा गासिबो जोंनि गेलेग्रा फोथार, जोंनि मैगं खाग्रा फोथार, जोंनि सेसा नेवलाय खांख्राइ नागिरग्रा जायगासो बुरबक। नों क'क्राझारखौ गावनि मोनदों नामा नों? आं बुंबाय सिदाय बयबो लोगोफोर शेयार खालामना हो बे हारामिखौ। शेयार खालामना होजोब गासिबो। फैसाया गाबोन बोसोरनै जाबाय। फैसाया खिन्थु 6% सुद दाजाबनानै जुदि आं मोनाबा दा नों जिजोब्बायलै मिथिबाय। सान्थि जादों जोंना बिटिआरआ बिरादनो सान्थि जादों। येस, खिन्थु बिपुल मुसाहारिया गरमखौ लाबोफिननो थांगासिनो दं। मोजांबासो मोजां, मोजां नङाबा खिन्थु जों गरमनिफ्राय फैखानाय मानसि नालाय। नोङो मोजाङै था प्रकाश। आंनो गाबोन 8थायाव आं गिथाखौ बुंहरबाय। 8थायाव जुदि आंनि फैसा सुदै आसुदै फैयाबा नों जिजोबगोन बेटा मिथिगा। जेसे हागौ एसे शेयार खालामना होबे प्रकाश इउटुबार फाल्थुखौ साला हिनजाव गुन्दा बे साला हाराम। हिनजाव गारनानै फैनानै बाव हिनजाव गोदान लाफैफिनदों दा। माथो हाबायानो जाबावखै बाथालमारिनि रायजोफ्रामबाय। लिभिं टुगेदार थाबावो नों साला। नों बादि फाल्थु मानसिया इउपिपिआव थानो समायो? सैमा साला। बाथालमारिनि आं लोगोफ्रा बुंजोब्बाय। आं जुदि फेंफा सुनांगौबा बाथालमारियाव नोंखौ 1 मिनिट नाङा आंनो मिथिबाय।
नोंबादि मानसिखौ मिथिनो हिनजावानो हाबा जाबावैसो खोनाबावदों आं बेबादिखौ बुंनो थाङाखै खोनादों आरोखि आं मालायनिफ्राय बहा हाबा जायाब्ला हाबायानो जायाखैसो मावदों जाबायबो जानो हागौ खोमा आं बेखौ मिथिला खिन्थु नोङो सातथा गाथोननि दै लोंनानै फैनानै आसोल मानसिफोरखौ सौग्रावाखैथ' दिनै बिपुल मुसाहारिखौ सौग्रावजेनबाय नोङो बुंदोंना प्रमद बर' सारखौ फन हरहोनानै जेलाव हरनो नांगौ दाल ओंख्रि जानो दहाय बुंबाय बे आंखौ गावनि बिसिनि सिगाङाव आंखौ अपमान होबाय आङो प्रकाश गोजो गोजो जोङो मावबोनानै इउपिपिनि बिफां गायनानै दिनै बिफांनि फिथाइया थायनायखाय बिफाङाव बिबार बारनायखाय बिदै सोबनो फैदों फिथाइ जानो फैदों दा नोंसोरो बेथाफोर हा ओमफ्राय जों बिफां गायग्राया नोंनि न'निफ्राय गोदोनायाव हमनानै नोंनिफ्राय माने बाहेरायाव थांनानै माने आउट खालाम हरजानाय मानसि आरोखि जों डास्टबिननि मानसि बबेनि मिनिस्टार नोंलाय बिगुर बबेनि मिनिस्टार जादों नोङो जेबो बखिनांगौ गैया बुंनांगौ गैया जोङो आङो पलिटिकेला पार्मानेन्ट बुस्थु नङा बर्थमान आं इउपिपिनि बिराद गरा आं चेयारमेन इउपिपिनि नों घन्टा बिफाङा देरनायखाय गिदिर दालाय दास जानानै बिबार फिथाइ थायनायखाय नोङो बुंनो फैदों नामा आं उमुक शिबनि मानसि उमुकनि मानसि घन्टा प्रमद बर' सार बादि मोजां मानसि गैया दासान्दि बिटिआरआव खिन्थु नोङो बेखौ नाम लायै लायै फानलाबायनानै नों 5 लाख 3 लाख 10 लाख फैसा कालेक्सन दा खालामनानै बेथा नों जिगोन बेथा मिथिबाय नों जिगोन 1 मिनिट 1 सेकेन्डबो नोङो थानो हानाय नङा क'क्राझाराव आरो नोङो 1 किल'मिटार बाहेरायाव दा ओंखार बेबादि आखलबा सोरनो केस होनोलाय बिगुर सोरनो केस होनो नोङो बहाय केस होगोन नोङो होलाय नोङो दे आंखौ एडभान्स केस होनानै जेलाव दोनखा नङाबा नों बिपद दंसै आं हले बुंखाबाय नै आं र' माने फिल्म जा माबा कम्पिटिसन दङ 25 तारिखसिमखौल' आंखौ हगार माने जोंहा नभेम्बरनि 25 तारिखआव फिल्म कम्पिटिसन जागोन बिसिमखौल' आं हरगोन बेनि उनावनो आंखौ जेलाव सोनानै दोनखा नङाबा नों बिपद जागोन खिन्थु बुंखाबाय आं बयबो जेसे हागौ एसे शेयार खालामनो हालाय बे प्रकाश मुन्दाखौ अब्ला बेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय आङो बेनि सायाव जेबो बुंनांगौ खोथा गैला नोंथांमोनानो कमेन्टआव खालामना बुंहरदो आरो कमेन्ट खालामना बुङो माने गासिबो मिथिखायो आं नैबे आपडेटखौ आरो जास्ट आपडेटसो होदो दे आं रावनिबो इउपिपिएल बिपिएफनि सोरनिबा सासेनि लोगो जानानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जायाखै जास्ट नैबे आपडेट्स हिसाबै लाना फैबाय आरो जायबा बिपुला बेखौ भिडिअखौ शेयार खालामनो होनायखायसो गासिबो शेयार खालामदों जे आंबो भिडिअखौ शेयार खालामना होबाय आरोना दा नंगौना नङा माने प्रकाश ब्रादारनि जेबो रिप्लाइ भिडिअ फैयाखै माने बेखौसो बुंदों आरो जानांगौ बिथाङा मोनसे भिडिअ रिप्लाइ होथारगोन जोङो मोनथिनो मोननाय बायदिबा मानो होनोबा सोरबा नंखाय दायावबो सोरबा नंगौ दायावबोथ' रिप्लाइ होनो गोनां जाखायो बेनिखायनो बिथांनिखौबो जों नेना थाबाय रिप्लाइखौ नायनोसै मा बुङो बिथाङाबो मिथिखायो बिथांखौ माने सिगांनिफ्रायनो बिथाङा इउटुब चेनेलबो दङ आरोना बेफोरबायदिनो 2 ना 3 दङ बेनिफ्राय इउपिपिएलनिबो एसे बिथाङाबो गिदिंफानाय बेफोरबायदिनो नोंथांमोना मिथिखायो दा आङो बेफोर पलिटिक्सनि बागै आङो जेबो बुंनांगौ खोथा गैला नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो बे बिपुल आदैनि बुंनाया राइट खोथा ना बै प्रकाशया मोजां जायो नोंथांमोना बुंहरबानो जाबाय भिडिअखौ नायनानै जे जोंहा बर' हारिजों बेबायदि नांलाय खमलाय खालामनांगौ बेफोरबायदि नङा सानैबो बुजिलायना थानाया मोजां आरोना माने गोरोन्थिखौ सुद्रायना लानायानो गेदेर खोथा जायो माने बुजिलायना थानायानो जे प्रकाश ब्रादारनिसिमबो बेफोरबायदि साननो गोनां ओमफ्राय बे आदैनिसिमबो बेफोरबायदि साननो गोनां आरोना दा नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ माने बेफोरबायदि दावराव दावसि जोंहा जानो नाङाथों माने बेफोरबायदि दावराव दावसि जाबाबो जोंहा मोनबो मोना आरोना दावराव दावसिया गोबां जायो मानो होनोबा सोरबा पार्टिनि लोगोआव बाथ्रा बुङो सोरबा पलिटिक्सजों माने मोननै थायो नालाय बेफोरबायदि बाथ्रा बुंबा सोरबा गाज्रि मोनलायो बेनिखायनो सोरबा खामानि मावदों सिरि सिरि मावनानै जाबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जे नोंथाङा दुगाबो मारिनो नाङा जे आङो बे पार्टिजों जोङो दोंनानै माने उमुखिनि फैसा लानानै जोङो सोरनिबा बड'लेण्डनि एबा बिटिआरनि खामानिखौ जोङो मावफुंजोब्बाय माबाजोब्बाय बेफोरबायदि दुगामारा खालामनोबो नाङा जुदि नोंथाङा जुदि मावनो हायाबा बेफोरबायदि दुगामारा खालामनो नाङा दा नैफोर बाथ्राखौ आङो रावनिबो थाखाय बुङाखै दै दा सोरखौबा नाम लानानैबो बुङाखै आङो जास्ट बुंनायसो जादों जे नोंथांमोना बेफोरबायदि देखायनो नाङा हायि गायजाया बेफोरबायदिनो जायो माने नांलाय खमलाया सोरनिबा फारसेथिं लानानै बाथ्राया बेफोरबायदिनो जालाङो आरोना दा बुजिलायना थाबानो जाबाय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय अब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना होदो गासिबो मिथिखाबाय जे प्रकाशजों बेफोरबायदि दावराव दावसि जादों आरोना
प्रकाशआथ' भिडिअखौ नुखादो ब्रादारा रिप्लाइ माला फैगोन नायनोसै नेना थानोसै जुदि रिप्लाइ फैयोबा आङो आपडेट होनो नाजाबावगोन अब्ला नेक्स्ट आपडेट लोगो मोनगोन बाय बाय